मानि सिमां? गावबा गावनि। थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन। Okay, come on. मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ बोहैथि दाननि 17 डिसेम्बराव चिरांनि रनसाइधाम बाजाराव देखायनो लाहार फाहार जाबाय। जाय सावथुना बर' हारिनि संसार जानायजों सोमोन्दो दं। बे सावथुनाव थारैनो मोदै आरो गोलोमदै बोहैनाया बर' हारिनि गोदो आरो आथिखालनि बर'नि सानस्रिजों मावनाय दांनायजों सोमोन्दो गोनां। बर' हारि आरो गुबुन हारिजों अनसायजानाय बर'नि गिबि सावथुन मुंदांखा आलायारन सावथुनखौ ओनसोलनि जेरावबो देखायनो दोहौ जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 36 बोसोर बर' हारिनिफ्राय बे सावथुना गोमाना दंमोन। बे सावथुनखौनो चिरां जिल्लानि रनसाइधाम बाजारनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 17 अक्ट' खालारखालि मोनाबिलिनि 6 रिंगा 30 मिनिटसो समाव दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार जादों। लोगोसेनो टिकेटनि बेसेनखौ जेनेरेलनि थाखाय 100 रां आरो बिपिआइनि 200 रां लानाय जादों होननानै फोरमायो रनसाइधाम ओनसोलनि सावथुन आफादा। बेबायदिनो 15 आरो 16 डिसेम्बरखालि साननैनि हाबाफारि लानानै आलायारन बर'नि आबुं सावथुनखौ दिन्थिफुंगोन रनसाइधाम बाजार। सिगाङावनो आङो नोंथांमोन मिडियानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि हारिमुखौ सिबिसुला रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरो। बे बुब्लियाव आङो लाइभआव फैनायनि आसल जाहोनानो जाहैबाय गुबै थांखियानो जाहैबाय बयनिख्रुइ गोजामसिन एबा गिबिसिन दिहुनजानाय आलायारन सिनेमाया बेसेबांबा गोबावनिफ्राय एबा 37 बोसोरनि उनाव बे फिल्मा दिनै रनसाइधाम बाजारनि गेवलां फोथाराव डिसेम्बर 17 आव हरसेनिल' हाबाफारि लानानै बे फिल्मखौ दिन्थिनाय जादों आरो टिकेटनि बेसेनखौ नोंथांमोननि गाहामनि थाखाय मात्र 100 रांल' खालामनाय जादों आरो नोंथांमोननि जिरायनायनि थाखाय गासिबो उन सिगां चेयार होजोबनाय जादों। लोगोसे 200 रांजों टिकेट लानानै नोंथांमोनहा भिआइपि चेयाराव जिरायनो हागोन आरो नोंथांमोनहा बे टिकेटखौ डिसेम्बरनि 15 आरो 16 बे दिनखालि बे रनसाइधाम बाजारावनो मोनसे काउन्टार खुलिनाय जागोन। बेवहायनो नोंथांमोनहा टिकेटखौ बायनानै लानो हागोन आरो मोनसे बाथ्राबाव नोंथांमोनहा जिहेतु गथ' गथाय लाना फैगोन जाय बिथांमोनहा बा गथ'फ्रा उन्दै बिसोरो फ्रियाव नायनो हागोन आरो जिरायनो लुबैयोबा 100 रां होनानै चेयाराव जिरायनो हागोन। आं बेखौनो गले गले बुङो नोंथांमोनहा टिकेटखौ लानानै दिन्थिफुंनाय सम 17 डिसेम्बराव 1 घन्टानि सिगां नोंथांमोनहा हलाव हाबनांगोन। बेखौनो आङो नोंथांमोननो बिथोन हरनाय जाबाय आरो मानि सिमां? गावबा गावनि। थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन। Okay, come on. मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ बोहैथि दाननि 17 डिसेम्बराव चिरांनि रनसाइधाम बाजाराव देखायनो लाहार फाहार जाबाय। जाय सावथुना बर' हारिनि संसार जानायजों सोमोन्दो दं।
बे सावथुनाव थारैनो मोदै आरो गोलोमदै बोहैनाया बर' हारिनि गोदो आरो आथिखालनि बर'नि सानस्रिजों मावनाय दांनायजों सोमोन्दो गोनां। बर' हारि आरो गुबुन हारिजों अनसायजानाय बर'नि गिबि सावथुन मुंदांखा आलायारन सावथुनखौ ओनसोलनि जेरावबो देखायनो दोहौ जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 36 बोसोर बर' हारिनिफ्राय बे सावथुना गोमाना दंमोन। बे सावथुनखौनो चिरां जिल्लानि रनसाइधाम बाजारनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 17 अक्ट' खालारखालि मोनाबिलिनि 6 रिंगा 30 मिनिटसो समाव दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार जादों। लोगोसेनो टिकेटनि बेसेनखौ जेनेरेलनि थाखाय 100 रां आरो बिपिआइनि 200 रां लानाय जादों होननानै फोरमायो रनसाइधाम ओनसोलनि सावथुन आफादा। बेबायदिनो 15 आरो 16 डिसेम्बरखालि साननैनि हाबाफारि लानानै आलायारन बर'नि आबुं सावथुनखौ दिन्थिफुंगोन रनसाइधाम बाजार।